माथोलाय आसामाव बिराद गरम गरमनोलै थालालै आं आसामनिफ्राय खारनोसै दिल्ली मुम्बाइ बहाय खारनोसै जानाय नङा बिदियाना थौ नोंसोरबो थौ आरो जायफोरा हमजागोन बिसोरो बिराद गोख्रोङाव था माथो आयौ नै हमजाजोबलायबाय गुवाहाटियाव हमजादों आरो खोनानो मोन्दों बेंटलनिफोराबो हमजायोनो आरोना नायलांबाय था नोंथांमोना लोगोफोर गिबियावनो बयनिसिमबो फिन खेब बरायहरबाय दा जायफोरा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय नोंथांमोननि सेराव आं मोनसे क्लिप होनो सानदों दा फार्स्टआव जि क्लिप नुदों नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आङो फुल भिडिअखौ होनो नाजादों दा ओरैबायदि जाथाय जाबोदों जोंनि बर' हारियाव जायफोरा मोनथिया नै आंनि भिडिअनि गेजेरजों जोबजासिम नायलांबाय थाबा बुजि मोनगोन दायो लोगोफोर माने आं बुंदोंमोन नालाय आसामाव गरम हमजानाय होननानै नंगौ फिन खेब जोंहा बर' सिख्ला हारसा सेंग्राजों रुमाव हमनो मोन्दों ना दा बिमाफोरा सानो बिफाफोरा सानो जोंनि फिसाला फिसाजोफोरा गुवाहाटियाव फरायनानै मोजां बिद्दा शिक्षा जानानै फैगोन ओमफ्राय न'आव फैनानै जब लाफैगोन बेफोरबायदि सानो दा बेफोरबायदि साननाया जोंहा गोरोन्थि साननो गोनां जाबाय आरोना मानो होनबा जोंनि फिसाजो फिसालाफोरा ओरैबायदि गाज्रि जाबोनो हमदों गुवाहाटियाव फरायनो थाहैयो ना गावनि देहाखौसो फाननो थाङो माने ओरैबायदि हमजादों आरोना बेबो बर'जों नङा गुबुन जाथिजों ना सानफ्रोमबो खोनाखादों गुबुन जाथिजों हाबा जानाय गुबुन जाथिजों मोजां मोनलायनाय बुथार जाजागासिनो बयबो मिथिखायो दा बेखौनो बुजिया सोमजिया जोंनि बर' सिख्लाफोरा मा खालामदों गुबुन हारिखौ मोजां मोननानै सोरबा किडनेप खालामजादों सोरबा बुथार जाजादों ना होनो थांगासिनो आं नायलांबाय था नोंथांमोना ओरैबायदि लाजिनांथाव आसामाव गरम खालि बेफोरखौल' खोनायो आरोना हमजानाय माबानाय बेनिफ्राय हमजानानै जायफोरा हमगोन भिडिअ बानायगोन दा बेखौसो बुङो आं थैनानै थाङोब्ला नोंसोर मा खालामनो बैफोरबायदि बाथ्रा बुङो दा थैनानै थां जेबो लस गैया जोंनि बर' हारिया बेफोरबायदि सानो गुबुन हारिजों मोजां मोनलायनानै थैनानै थांनायखौ जोंनि बर' हारिया मोजांसो सानो मालाबाबो बेखौ गाबनाय नङा आरो दुखु जानाय नङा गावनि बिमा बिफाया गाबगोन नाथाय गुबुन पाब्लिकफोरा नोंखौ मिनिगोनसो नों गुबुन हारिजों थांनानै बुथार जाजादों किडनेप खालामजाजादों बेखौथ' मोजां मोनाना रावबो बैफोरबायदि सानो दा बेनिखायनो आं बुंदो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलां मोनसे आपडेट होनो सानदों बे आपडेटआव नोंथांमोना गोबां रागबो जोंगोन मिनिनोबो ओंखारगोन दा नायलांबाय थाग्रा नोंथांमोना भिडिअखौ आं फार्स्टआवनो होग्रोनो सानदों भिडिअखौ शेयार खालामना होबानो जाबाय ओमफ्राय जायफोरा मोजां मोनो लाइक खालामना होबानो जाबाय थ' जों भिडिअखौ नायलांग्रोनोसै फैदो सबसे ब्रो नंगौ जोंथा र' जोंथा र' नों जोंथा इदि कब से चल रहा था ब्रो क्या हुआ? नहीं हुआ नहीं है कुछ नहीं है जस्ट बात करने के लिए आया है हम लोग कब से नहीं ब्रो मेरा फ्रेंड है बेस्ट फ्रेंड है मतलब रिलेशनशिप में नहीं है हाँ रिलेशनशिप में है कितना दिन हो गया ऐसा हम लोग को हो रहा है कितना दिन हो गया ब्रो बहुत दिन कितना दिन हुआ है कब से उसको पूछो आपका फ्रेंड बोलो नहीं उसके बाद रुको हाँ तुम इधर रहो ना ओके ठीक है मैं उधर ही है हाँ बोलो उसके ऊपर कहाँ से हो आप? गुवाहाटी से गुवाहाटी से है। हम भी गुवाहाटी से हैं। ओके उसके बाद जो रिलेशन हुआ है ना यही है मैं आपसे जानना चाहता हूँ कितना दिन हो गया आपका फ्रेंड से पूछो भैया फ्रेंड से नहीं है ये मेरा घर का आदमी है ठीक है ओके घर के आदमी है मैं इसलिए आया हूँ ठीक है घर का आदमी है मैं इसलिए आया हूँ कितना दिन हो गया नहीं बैंगलोर में कितने साल हो गए मेरा बेंगलुरु में 2 years हो गए 2 years हो गया किधर गया वो तुझे ठंडा है और उसमें कौन है इसमें कौन है बोलो उसको पे उसमें और कौन है बोलो उसको उठाओ उसके बाद क्या बोलते हैं अब रोज तो एक्चुअली देखना चाहता है मैं नहीं आता है कब से आ रहा था तुम यहाँ पे रुको मैं पूछता हूँ मतलब रिलेशन है रिलेशन के बारे में मेरे को अच्छी तरह से मालूम होना चाहिए ओके ठीक है रिलेशन कैसे हो रहा है कैसे नहीं हो रहा है फ्यूचर क्या करना चाहता है तो टाइम पास है नहीं। टाइम पास तो मेरे सामने बिल्कुल नहीं होगा नहीं टाइम पास हो ही नहीं सो नहीं हो ही नहीं सकता है हाँ। इनका बैकग्राउंड मालूम है घर में क्या क्या है क्या क्या नहीं है क्या क्या है इनका बैकग्राउंड मालूम है तेरे को पूछो। मालूम नहीं है ना मालूम है। जो थोड़ा देर पहले बात नहीं। किया था मैं बात किया था तो मेरे को आपका वॉइस थोड़ा सा सुनने को मिला है ठीक है इसलिए मैं इनका सब कुछ मालूम होना है
ओके फ्यूचर कैसे होना है ये सब कुछ मेरे को अच्छी तरह से मालूम होना है, ओके ठीक है। टाइम पास मेरे सामने बिल्कुल नहीं होगा, इसके अंदर कौन है बोलो। ठीक है। सुशमी टाइम पास तो मेरा सामने बिल्कुल नहीं होगा भाई, अच्छे से बात करो। ठीक है। टाइम पास मेरा सामने बिल्कुल कभी नहीं हो ही नहीं सकता है, ठीक है। टाइम पास तो बिल्कुल मेरे सामने हो ही नहीं सकता है। राइट राइट लाइट अलग कर देना। ये तो बाहर है, बेंगलोर है, चल सकता है, मजा आ मानिए ये हो सकता है, ठीक ये है। कब से चल रहा था, उसको देखने के लिए आया था मैं। ठीक है। सॉरी यार, ऐसा चीज तो बिल्कुल कब नहीं से चल रहा था right. तुम्हारा साथ, कब से चल रहा था। इवन ये मेरा साथ रीजन था, Okay. जस्ट एक हफ्ता पहले तुमने आया है यहाँ पे बीच में, Okay. तुमने घुसा था, ठीक है। उसका बैकग्राउंड में क्या क्या है तुम कुछ मालूम है, बताओ थोड़ा कुछ। नहीं, बैकग्राउंड में मेरे को कुछ मालूम नहीं है ब्रो। उसका एक बच्चा भी है, मालूम है तुमको। नहीं ऐसा वो शादीशुदा है, हाँ, मालूम है बोल रहे हैं। मोनसेनि खोथा नङालै, सोंग्स का जे जेबो नङा, जास्ट सोंग्स मोनसे खोथा आं बुंदों, जाहाथे बेबायदि खालामनो सोलिया। होगा ना। बाथ्राखौ खोनासंग्रोलाय, लाइट हो नोङो बेजों गोसोथोलायो होननानै मिथियोना मिथिया? बेजों गोसोथोलायो होननानै मिथियोमोन दा? नोंनि खाथियाव मानो बियो अफेनलि बेफोरबायदि खामानि मानो मावनो मोनदों? नोंनि खाथियाव मानो फैनो मोनदों? हा? नोंथ' बिनि क्लस फ्रेन्ड, नोंनि खाथियाव मानो फैनो मोनदों बियो? नोङो बिनि लोगो, मोनथिबायना? नोङो बिनि लोगो। खोनासं, मा जादों बिसोरो, मा खालामनो सुसुबाय? आङो अनारनो खोन्थाहैदों। अनारनो खोन्थाला गिदा खोन्था, मोनथिबायना? दांजागोननो माथो, आयौ आयौ आयौ, नै हमजाजोबलायबाय। गुवाहाटियाव हमजादों आरो खोनानो मोन्दों बेंटलनिफोराबो हमजायोनो आरोना। नायलांबाय था नोंथांमोना। जि जों नुबाय थादों, सोरबा गारलायनाय, सोरबा हमजानाय, दा बेफोरो गाज्रि हिसाबै बुंनांसिगोन जोङो। मानो होनबा सानफा एफा जोङो नुबोगासिनो, सोरबा नाम लायो आरोना, गामिनि नाम लायो, उमुक कलेजनि हटेलनि नाम लायो, उमुगाव उमुक फानोनो, देहा फानोनो, माबा फानो। दा आं बुंनांगौबो खोथा गैया बेखौ, मायाव मा फानो। अब्ला नोंथांमोना नुखाबाय लोगोफोर भिडिअखौ, दा बेखिनियावनो फोजोबनाय जासिगोन आरोना। दा मा बुंबावनो, सोरनि फिसाला सोरनि फिसाजो बेफोरबायदि गाज्रि गाज्रि खामानि मावनानै जे हमजागासिनो, जोंबो बुंनो थाङा, बिथांमोना एसे मोजां जाना फैबानो जाबाय, जाहाथे हमजायै बायदि। दा बेनोसै आरोना, भिडिअआ फोजोबनाय जाबाय आङो। दा भिडिअआ बेखिनिसै, फोजोबमारनाय जाबाय। जायफोरा चेनेलाव गोदान, साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय। ओमफ्राय नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनसिगोन लोगोफोर। थेंक इउ स' माच, बाय बाय।